La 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 Ai Latokci malah lalu laजालागासिनो आरो मा बे दंफांखौनो मा न' सिङाव गायफैखो नै सासे जाफैलायबाय फाग्लि नांनानैसोहाय आंना बिखुनजोआनो माबा फुलखौनो दंफांसो नुबावबाय जाहैदों फुल आरो दंफांनि गेजेराव फारागखौनो सिनायनो हाला आयै थाइजौ गायै गायै खर'आनो गाज्रि जामारबाय खोमा बेना माइदिबो आयौ फाग्लिसो जासिगोनहाय बेजों बे ओमफ्राय फुलखौनो सिनायला जाहैबाय बे माबा फुलखौनो थाइजौ दंफांसो नुहुरखो ना माखो बेलाय ओमफ्राय मा नांग्रांनायनि बे दंफांखौ न' सिङाव गायफैलाबायखो नोंलाय बेखौ गायनानै आंनि न'खौ सिफायजोबनो सानदों नामा नोङो गामिनि हाग्राबारियाव थाग्राखायनो जेबो मिथिथाराहाय नोङो आयु हाग्राबारि जाहैदों है आयै बे दंफां नङाहाय मा बे फुलसो दा मा नोङो माखौ फोरोंनो फैदों नोङो नैबे नों खुनजोखौ फोरोंनो फैदों नोङो नों खुनजोआ दंफांनि बागान गायै गायै थाइजौ बिफां गायै बिजनेस खालामग्रा मानसि मिथिबाय ओमफ्राय नों आंखौसो फोरोंनो फैबावदों नामा अबे दंफां अबे फुल होननानै ओमफ्राय मा नांग्रांनायनि बेफोरखौ न' सिङाव गायनांगौ जाखो गोख्रैनो बेखौ बाहेरायाव दोनै मिथिबाय आंनि न' सिङाव बेफोरबायदि दंफां दंला थानो मोना मिथिबाय आं दसे उनाव रुमाव फैफिनगासिनो मिथिबाय बे फैफिननाय समसिम नोङो बे दंफांखौ बाहेरायाव दोनहैनांगौ मिथिबाय ना हा फाग्लिसो जामारखो नामा गोबां बेरे फुंजानिलाय माबा दंफां जाग्रावनो आयै बिदिजों जायोहाय दंफां दंला थायोबासो फ्रेस जायो रुमफ्रा एसे न' सिङाव माबा माबि थायोबासो गैया माबा जेबो साजायनो होआ न'आनो लांदां लुंदां ओरैबो जाया न'आसो गिदिर हय ना मालानो बुस्थुआनो दङ ना मायानो दं वालाबो खारै गोजा मोनसेबो पेन्टिंबो गैया आयै फाग्लिथारहाय सयथिबो गावसो हाग्राबारिनोहाय आंखौसो होनबाय थायो फाग्लि हाग्राबारि होननानै न'खौनो मारै डेक'रेट खालामनांगौ जेबो रोंथारा खालि बिजनेसजोंल' आव आइ मा कल बे मार्टिना मा कल बे ओमफ्राय बे ब्राखौलाय आंनि मोखाङाव मानो गारलानांगौ जाखो नोङो हा मानो गारलायासै होनदों नों मानो गारलायासै होनदों नों आयौ माबायदि गामि बिथोरनिहाय नोङो हो माबायदि गामि बिथोरनि आयौ बे ब्राखौ सुनानै दोन मिथिबाय आरो आङो बैयाव माखासे बाथरुमावबो जि सोमनानै गारबोदों बेखौबो सेस सुनानै दोनजोब नोङो मिथिबाय सेस आयरन नांबोजोबनानै फैबाय माबायदि गामिनि मानसि नोंसोर हो आयौ आयरन गोजा गैया आखाइनि आसुगुरनिफ्राय लानानै गासैयावबो आयरन नांनानै फैजोबदों आङो मिथिबाय जिया सुजोबनानै दोन मिथिबाय मा होनदों नों आंखौ हो रुवाथि सानखो ना माखो नों आंखौ हो आं नोंनि बिबाजैसो मिथिबाय आं नोंनि रुवाथि नङा बिबाजै जा मा जा रुवाथिनोखा मिथिबाय जोंनि न'आव नों फैदों जेला खामानिखौ मावखानांगोन नोङो आरो खामानि मावाब्लाथाय बे न'निफ्राय दानो ओंखारलां मिथिबाय बे न'आ आंनिबो मिथिबाय आरो खोथाखौ बाहायनायनि सिगां मोजाङै सानग्रोखा बुंलाय मा खालामनो नों आंखौ मा खालामनो बारा जाथारनो नोङो दाना थाव सोबागोन आङो सोबानानै थिग खालामगोन आं मिथिबाय नैबेखौ सिनायाखै नोङो नैबे बिउटिखौ सिनायाखै नोंफोरबायदिखौ आं मेरला हेन्डेल खालामबोनाय मिथिबाय आइ मा दावराव बेयाव मा दावराव आयै नुबाय दा नै बाजैया मा खालामदों आंनि 3000नि ब्राजोंनो हनै गावनि फुल टाबखौसो फुगारगासिनो फुल टाबनि हाखौसो बेखौनो होननायखौनो आंजों नांलायलायनायखौ नुवाखै इसिबां मोजां क्वालिटिनि ब्राजोंनो माबायदि फुलखौ फुगारनांगौ जाखो बियो आयै हनै आयै नायदो मा खालामबावनो आङो मा बै ब्रा माने आं नोंनो बार्थडेआव दाखालि गिफ्ट होनाय ब्रा 3000नि ब्राजों औ आयै बे आंनि फेभरेट ब्राजोंनो ओमफ्राय बे नों गिफ्ट होनायजोंनो बेखौनो नायदो नै बाजैया मा खालामदों बियो मा नांग्रांनायनि मालायनि जिनिसफोरजों बेफोरबायदि सोङा हसिया खामानि मावनांगौ नोङो मा नोमफाया नोंखौ बिदिनो फोरोंनानै हरखादों हा आयौ सोङा हसिया मा दाय होबाय थायोहाय आयै नोङो आंलाय माला बिनि ब्राजों बे फुल टाबखौ हुगारलायखो सोङा हसिया दाय होबाय थायोहाय आंखौ ए बिदिब्ला होमबा आंना फिसाजोआसो माने गाज्रि जाहैबाय आंना फिसाजोआसो थगायसुलि जाहैबाय ना नायगासिनो आं नोंखौ मिथिबाय सानसे एफा सानफा एफा बारगासिनो ना नोङो बिहामजो जादों बिहामजो बायदि था मिथिबाय इसिबां दादागिरि देखायनो दासान बेयाव न'निफ्राय होखारगोन आं नङाबा खिन्थु आरो आं दहायनो होनखादोंमोन ना बे फुल टाबखौ लानानै थां होननानै दाबो लानानै थांबावाखै नोङो आरो मा खान्द' खामानि मावबाय थादों नोङो हा
जाबायसो दे मार्टिना गाबनांला दे नोंहाबो जेबो जिंगा दासिथारा फिसा लाबोफिननानै होगोन आङो आरो बे ब्राखौ गाननांला दे फुल हगारनाय ब्राखौनो गानो नामा गारहर बैयाव डास्टबिनाव गारहैनानै दोन आं गोदान लाबोफिननानै होफैगोन दे हाय आंजों कम्पिटिसन नांग्रा नोङो आंजों कम्पिटिसन नांग्रा नोङो हो हो दाना मोनबाय दा मस्लाया दाना मोनबाय दा नायगोन आङो आरो जिखौ सुनानै दोनबा दोनाबा हले खोथाया गाज्रि जाबावगोन मिथिबाय माबायदि जालायाव गोलैफैयोहाय आं बालनि आयौ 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 मासे असय्य बियो मासे असय्य गथ' आयौ बेफोरबायदि गथ' नुफेराखैमोन आङो आंखौसो फान्दायनायनि दसेयावनो मा खालामलांखो नायगोन आंखौ र' नैबे बिउटिजों दावहा नांनो जागायजेनदोंना नोङो नोंखौ फेजेननानैसो गारगोन आङो बा सना नोङो इसिबां मोजां न'आव फैबाय थायो सामफ्रामबो बाब राजा मोननाय न'आव माथो गोगोम साफाखालि आयु टाइल्स गोजालै माइरैबो ओरैबो टाइल्स गाहायावबो गोजौआवबो इन्जुराबो वालाबो टाइल्सनिसोबाव इसिबां साफा आयु सयफायाबो जा मोजांखालै बुलेबुखा एखेबारे गाखोना बाज्ल'बाय थानोसै माथाय आयै माइरैबो आंनि बिसिनानिफ्राय मेरला मोजांसिन माथो बेयावसो उन्दुना थाबाय थागौमोन आं माइरैबो आंनि रुमाव बिदि थानाय मोनब्ला ओइ सना ओमफ्राय नैबे मा बुस्थुलै नैबे लेम्पखौ नुवाखै नोङो बे माबाखौ लाइटखौ नुवाखै जाहैबाय नोङो जाम्बा नोङो टिभिफ्राव नुवाखै जाहैबाय नोङो टिभिफ्राव बेफोरबायदि लेम्पखौ बाहायो होननानै आया नुवाथाय माथो दासो गोसोआव फैदों आङो माथो बेलाय टिभिनि लेम्पसोलाय आयु टिभियाव नुग्रा लेम्पसो माथो आयु बिसिना बिदि लेम्प दंलायलाय आयु जा मालदाखालै माइरैबो आयै फैफ्लांनानै लानानै जा होद आंनासो न'आव बिदि जानांगौमोनलै माइरैबो ओइ बालि हाथरखि नोंखौ रागा जोंथारबायदे आं बालि नोंखौ लाबोफायाबानो जागौमोन आङो एखेबारे मा खालामनाय जादोंमोन मालायनि न'आव फैनानै ओरैबा ओरै माबा बेखौ दांहां खालामबाय थानाय बेयो लासिं हैलासो लांबाय दे आं बाल नोंखौ मानसिफ्रा नुबा मा सानगोन दे है बाल न' मोजाङाव फैफेराखै नालाय एक्सपिरियेन्स लादोंब्रा न'आनो जोंनाथ' आयु हानिसैलै ओमफ्राय नै बिसिना जा मोजांखा ओंखायनो राजा मोना ओंखायनो बेफोरबायदि बेरायफ्लांनो लुबैदोंलै आबैया मानिबा लेंहरदोंमोन आंखौ ए सना फिसौ माबा नै माने क्लास गनायखाय माने आंनि बार्थडे दं नालाय दिनै ओंखायनो माने नोंखौबो बार्थडे जानोनो लेंहरदों आङो माने बैयाव माबानानै बोरैबा लोगोफ्राबो गैला नालाय आंना लोगोफ्रा गैला गोजान जाहैजोब्बाय नालाय बिसोरबो फैनो हायासै खायसे खामानियाव बिजि थायो खायसे न'आव नायो बिजि थायो आरो खायसेया रुंसारि जालांबाय ओंखायनो माने नोंखौनो लेंहरबाय आं नोंसोरखौनो लेंहरबाय आङो खाथि खालानिखौबो लेंहरदों लेंहरनायालाय अबेसे होमबाबो लागाव बार्थडे जानोसो लेंहरदों माथो सना होख्लायनानै जाखावजोबनानै थांला माइरैबो बांद्राय जाथारबाय दे नोंखौ थावसो होसिगोन आङो एखेबारे लासिंसिं मोनथारबाय दे आं नोंखौ बालनि एखेबारे बोरै बिदि जानांगौ जाखो लासिंसिं मालायनाव सना ओमफ्राय नैबेलाय सोरथो जाखो ए आबै बियो हाथरखि नार्जारि माबा जोंनि क्लासमेटआनो माने जोंनि क्लासमेट ओमफ्राय सेक्सन माबा एखेयानो जोङो ओमफ्राय नैबेनो आरो माने रल नाम्बार 2 बियो खुलुमबाय आबै ए हाथरखि नार्जारिया नोंसोर दे हामबाय दे फिसौ फैफादों मोजाङानो जादों दे नोंसोरो दसे जिरायथ' दे आं माने बैयाव एसे माबा रेडि खालामनायखौ नायहैनि र' जागोन ना जायाखै ओमफ्राय नै राजा फिसौखौबो बाजारावसो थिनहरदोंमोन आङो माबा माबि लायनो नोंसोर दसे जिरायथ' दे आरो जिरायनो बादोंब्ला नैबाव टिभिखौ रिमट होनानै नायबानो जाबाय नोंसोर मा चेनेलखौ नायो नै रिमटआ बेयाव दङ जागोन दे आबै माइदिबो बार्थडे जानोसो लेंहरदों आरो नोंखौ गावबालाय माइदिबो थुसु जानानै थांलां माइदिबो लासिंसिं मालायनिखौ मोनजाबा दाबखावदै रायख' साला नोंखौ लाबोफायाबानो जागौमोन आं अ माइ गड बिदि दा बुंथारब्रा बिराद थेंकिउ जासिलै आं नोंखौ आंखौ लाबोफानायनि थाखाय बाला न'आव थानानै गोथावनो मोनजायाब्रा जोंना आयु गरिब ना न'खरानो एखेबारे जेबो बायनानै जानो हायाब्रा नैबावसो दिनै एसे मोजाङै जानानै थांसैलां माइदिबो बेदर मोनजायैया सप्तासे जानोसैमोन रायखौ सोंदों दे जायोबालाय दा आंनि बागखौ एसे हरखुमागोन आङो दे बेदरखौ आयौ थेंकिउलै थेंकिउ एसे हरखुमाबानो जायो दरनैल' बांद्राय नाङा दे दरनैल' हरखुमाबानो जागोन दे गबदा नों इसिबां हराव जोंखौ लेंहरनानै ओमफ्राय मा हाजिसि मिनिगासिनो नों हारसिं एफा हरनि 12थायाव बेफोरबायदि लेंहरजायोहाय मा कल हरलायलायनानै उन्दुनायानो गैला बायजोब्बाय आंना जानोलै बे खर' गाज्रिया मा इसिबां हर गेजेराव मानो लेंहरनांगौ जाखो ओरैनो बेसे खस्थ' मावनानै जोङो बेसे माबादों जोङो अन्थाइ बुख्रुबनाय मानाय आयौ हाजिरा थांनाय ओरै थांनानै एफा खस्थ' हराव उन्दुनो सानो आरो हरनि 12थायाव बेफोरबायदि कल खालामबायो 7था 8थाबा बेलेग खोथालै आइ गबदा मानो हरामोन आयुलै नोंसोर सानैया मासे खर' गरम जाखो जोंना बसआ कल खालामदोंमोन
माबा जों साथामखौ डिसकास खालामनो थिनदों ओंखायसो आं नोंसोर सानैखौ लेंहरदोंना नङाबा आं ओरैनो आंहाबो निन गाज्रि जायोब्रा इसिबां हर गेजेराव सिखारलाबायनो हरनि 12थायाव सोरबा सिखारजाबाय बायो आरो नोंसोरथ' बेलेगाव थाबावोसो नुवाखै आं टाउननिफ्राय गामियाव फैलायलायनानै बेसे खस्थ' खालामबोदों आरो गारिबो लाबोजायाना बैयाव गारिखौ गारबोनानै थाबायबोबावनांगौसो बेसे रिक्स लाना फैदों आङो हारसिं थाबायबोनानै बेखौ बुजिदों नोंसोरो बेफोरखौ बाद दोनदोहाय मा खामानि दे थाब बुंदो मा खामानि नङालै माने किडनिया बिराद गोनांथि जाथारदोंनो ओंखायनो जोंना बसआ कल खालामदों माने उफाय गैयाना बे एफा गिदिर मानसिनि किडनि माने बेखौ जों होथारनांगौ जाहैदों माने बसनि लोगोनि माबाना बियो फ्रेन्डनो लोगोनि लोगोनो मारै मारैथाय आंबो मोनथिलायलाङा बांद्राय मोजाङै खिन्था हराखै नालाय ओमफ्राय उफाय गैयालै जों खामानिखौ मावथारनांगोन ओंखायनो जों दा प्लेनिं खालामनानैबो माबा मोनसे मावनांसिगोन नोंसिना मारै सोलिगासिनो खामानियालाय हाय मारै सोलिनो नोंहासो मालाय बाराव थाहैनानै एसे माबादों आंहाथ' गैया नै गामियावसो फैफिननांबाय गामियावनो ट्राइ नायनोसै आं सोरखौ मोनो ओमफ्राय गैया नै हजों थांनानैबो फेशननि खामानि मावै माथो टाइमखौनो मोनलायलाङा गैया माथो फेशननि आंथ' नायनायावथ' नुखाबाय टाउननि मानसिफोरखौ बिदि फुस्लायनो हानायनि खोथा गैया गामिनिफ्रायनो माबा मोनसे उफाय खालामनानै लानानै थांनांसिगोन आं मानसिखौ ओमफ्राय नोंनालाय बिरखां मारै सोलिगासिनो आंनालाय बिदिनोसैब्रा आं माबा मोनसे उपाय खालामनानैबाबो ट्राइ नायगोन दे ओमफ्राय नोंहालाय माथो बाराव खामानि मावलायलायनाय माथो हनै सासेबो मानसिखौनो बुथुमनो हाया नोंनियासो माथो इजिसिनथारलै जौ फेनानै थानाय मानसिफोरखौ थिखोनानै लानानै थांबानो जानायानो उफाय जोंखौसो माबा फैनो नागिरदों दे नोंनि साइडनिफ्राय ट्राइ नायग्रोसो जों साथामा मिथिबाय नङाबा जानाय नङा दे गाबोन सानाव लोगो हमखुमागोन आं नङाबा मेसेजथ' हरजानाय नङा माबा मोनसे खालामनानैबाबो थांगोन आङो दे फन हरगोन दे आङो मायाव लोगो हमनांगौ बेफोरबायदि हर गेजेराव थाबाय थानो हाया आं गामियाव बानि सिख्ला मानसिया बेफोरबायदि ओंखारनानै थाजायो नामा नै माथो सासे थांबायसो ओमफ्राय उफाय गैला दे बिदिनो खालामनांसिगोन आंबो थांनोसैलै आंबो उन्दुनो ओंखारबाय बेसेबां गोजान नोंसोरबो माथो कलखौनो थिखोथाराब्रा गेजेर आरो नोंसोर खबरखौनो लाथारला माथो आंखौ बेफोरबायदिजों जागोन नामा बिजनेस पार्टनार बा खामानि मावनांगौब्रा खामानिनि पार्टनारफ्रानो बिदि जाबाय नोंसोरो बिगुर होनदों गावहा माबायदि ड्रेस गाननानै फैदों नुवाखै खर'निफ्राय लानानै मानिफ्राय लानानै जोख्लोबजोबनानै फैनानै नुवाखै आयौ गावना ड्रेसा मोजांथार जोंनाथ' जाथारा जोंखौ नुबाय बायोबा मानसिफ्रा खनसेनो सिनायोना बुरबकलाय दे थांदो दे उन्दुदो आंबो थांफिनसै नङाबा आंहाबो दिगदार जागोन गारि गारबोनानै फैदों जिखुनु जाया जों किडनिखौ जेरैबाबो एरेन्ज खालामनानै होनांगोन मानो होनोब्ला एखेबारे प्रसेससो थांनायाव मोनथाराखैनो किडनिखौनो माने मोनदोंब्लाबो मिलायाखै जाहैदों माने मिलायाखै ओंखायनो जोङो माने मिलायनाय सानैसो नागिरखुमानानै बेफोरबायदिनो माबा मोनसे खामानि मावफुनानै किडनिखौ बेनो माबानानै ट्रान्सफार खालामनायाव एसे हेल्प नांगौनो हेल्प खालामनानै होनांसिगोन जों बुजिदोंना दे आं फैबाय आदै मदद सेंग्रा जोङो मदद जांगिला गामि गफानि दैयाव जोङो सानसे खांख्राइ हमो ना हमो ओइ फाग्लाफोर जादोंना आंनि मेथाइ खननाया जादों बिगुरनि सेंग्रा जाहैदों हाबा जाखोन्दा सेंग्रा जाहैदों मुगै सुगै सानसु मेथाइ खननाया दा दैयाव गोदोलाङाबानो जाबाय नोङो मेंनानै फाग्लालै नोङो ओइ सानस्रिनाखि मेथाइ खनजाबायलै एफा दै गिदिराव गब'आबानो जाबाय नोङो जेबो नङाब्रा सानस्रिदों प्रेक्टिससो खालामगासिनो नै सानस्रि एसे नाबो हमनांगौना नाबो हमाबा जायाना नै बोरैथो एफा सानसे खामानि मावनानै एफा दुब्लियाव आलि खोनानै एफा हा जावग्लि खालामनानै बोरैथो निरामिस जाहैनोब्रा नंनायाबो नंगौब्रा ओंखायनो होनखादोंमोनलै मैया एम्बु बुथारहैनो होननानै ओंखाराब्रा नोंसोरो अखानायफ्रावलाय माय एफा खस्थ'नि एम्बु बुथारहैबाय थानोब्रा इसिबां दाम अखायावखि एम्बु बुथारहैबाय बायोलै बिल मोनदोंना जोङो एसे अन्थाइ खननायनि नोंसा फंबाया होफैदों मालाय नोंसा फंबाया मोना मैया फैयानो बेजोंनो एसे 1 केजिसो बायनानै जानोसैब्रा अमा बेदरखौ जानायालाय जायोमोन आरो बिदिबो होमबाबो एसे खांख्राइ देजानायनि बाथोननि टेस्टानो आलादा जायोब्रा खांख्राइ बाथोना ओंखायनो खांख्राइ नागिरगासिनो आङो नै बिगुर होनदों खांख्रायालाय बे खनायावसो थायो दा बे दै गेजेराव मारै सानस्रि थाबाय बायनांगौ फाग्ला सानस्रिनायनि प्रेक्टिस खालामदोंब्रा अबलंपिकनिफ्राय मेडेल लायनो फाग्ला होनदों बिगुर
Saram, oğlum şimdi milyonlarla milyonlarla milyon gıya o benim sasını ha ben kırbaçı tarangını zahaya ne 마하시 가스 해놓으라는 소리 아이 레 내게 집 달리니서 에세 사bor째 가란나고 마하시 내게 집 크다 해놓으라는 소리 이 분자는 가까우면 마이 홈바탈리 짱오래 빠세 모라리세야 세우라위나 사라위 베쿠지 지사난 니네 싫어 내배 동판 구지요 농아태 마태 브라 맹내 문레랑 지라나 신체 에이 마야 벌크랑 콩쿠 마치 그대랑 코니 그대랑 발 아야우 라이저펄 산다자고 마야 벌대랑 그 베코나이네 타카이 넥스 에피소드니는 타데데 아르 온나네 세일고 사스칼라면 가랑더브라 쇼온데 1000자 단체 누쇼나 뭐하고 이세 컴자 하나에 동어 온데 이세 좀 구분 네네네네 그전에 탈바데 나고 있는 강나오는 심 Thank you good night